ओइ गाइसमोन गाखोजेनबाय गाइसमोन ओरै दं सिलाजोबो आयै फारौ सेक होनायासो नै जानो सिलाजोबबाय फुङाव मोजांलै गाखोनो थान्दा ओइ बेग थेग दंलाजोबो लेडिसफोरनि उन्दैफोर गेलेग्रा दखानजोब माखौ जायो जागासिनो दंलाजोबो नै गाइसमोन दंजोबो गासिबो थाइबें सिबिं मा जानो नै नै गाइसमोन उन्दैफोर गेलेग्रा बा बरिया ओइ मालाय फिमिक जाखावगासिनो सोर फैदों गाइसमोन दसे एन्जय खालामदो मोजाङै थांदो बांद्रायबो लोंनाङालै गाइसमोन नङाबा डिस्टार्ब जायोना हाजो गाखोनांगौ मानांगौ थांफिननांगौ ओइ मालाय जाखावगासिनो बक्स दामखावलागासिनो गाइसमोन ओइ खुसेर बिदैयावबो फन पे गोसोबायदि लों फैसा लानाङा पे खालामदो लोंदो दखानानो दाबो जोबा दंसिजोबो नै गाइसमोन दंसिजोबो मा नांगौ मोनजोबगोन गाइसमोन फैल' नै गाइस हाबजेननायावनो आफासिबनि मुथि दंलै बल दाबोदबो फाइ फानसै नामा मैफिथ' गाखोग्रोसै गाखोनाया नोंसोरलै नङा मा गाखोफैनाया मा थाबोलायसै लोंसि थाबोलायबायदां दंसिजोबो नै फुसखा गाइसनि दा जासिजोबगोन दां मानसिफ्राथ' नै आदै रिपर्टारा होजेनबाय जाहांबायलै गाइसमोन नै मानसिया फैगोन आरो फैगोन सोरबा लास्ट फैबा गारियानो हाबबोनो हागोन हायाथाय थाब गाखोनो फैफिनदो नङा बाथौ गाइसमोन बाथौ
फाखाय बोर बिखावगासिनो नायलाय सेन्देल गानबा बिजाव बोर बिनाया सेरेबखौनो खुङोना खुवाखैथाय सोरबा सोरबा